आखायाव लावथि लानानै थोथोर बोबोर थाबायनाय नुनाय सुबुंनि मुङा आरदावखा। एनडिपिपिनि मोनसे समनि गोख्रों दैदेनगिरि एबा फोसावदिं नेहाथारि। बिथाङा आथिखालाव क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि ओनसोलनि दैमुगुरि गामियाव जिउ खुंनानै दङ। एनडिएफबिआ हाथियार दोनथ'नायनि उनाव एबसु एनडिएफबि जयै सोमावसारनाय समाव आथिखालनि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों जयै सोमावसारदोंमोन। नाथाय एबसु एनडिएफबि जयै सोमावसारफुबाय थानाय समावनो प्रेसार स्ट्रक जानानै आथिं आखाइया नोरजिया जानायजों लोगोसे मोजाङै रायज्लायनो हायै जायो। आरदावखा बिथांखौ न'खरनि सुबुङा गोबां फाहामथाय होसेयावबो देहायारि नोरजिया जानाया मोजां जायैयाव बिथांनि बिसिया गोबां जेंनायाव गोग्लैदों। राङारि आंखालाव गोग्लैनाय आरदावखा बिथांनि बिसिया आथिखालाव न'आवनो टेलरिं खालामनानै फिसायखौ जोथोन लानायजों लोगोसे गथ' गथाय सानैखौ फरायहोनो गोनां जादों। मोनसे समाव ज'यै सोमावसारदोंमोनब्लाबो नाथाय बिथाङा दा हारसिं नोरजिया देहाखौ लानानै हारसिं सिगांनि सोमावसारनायनि समखौ गोसोखांनानै बिथांखौ सोरबा खौरां लागोननि मिजिंजों सम थांहोनांदों। फार्स्टआव नोंथांनि गासैबो चेनेलखौ हामबाय आरो हामबाय होन। ओमफ्राय आंलाय मा होनबावनो आंनो बुंनो गोनां जेबोनो गैखाया बर्थमान। बे सरकारा जेरैबायदि माबा खालामदों बेबायदिनो दङ। सोरबा दैदेनगिरिफोरा आदाखौ खबर लाफैदोंना लाफैयाखै दासिमाव? दासिम खबरखौ फैयाखै, आंनि बिसिम फैयाखै न'सिम। ओमफ्राय आंबो मालाबा बिदिनो थांदोंमोन, बे लोगो मोनहैदों। ओमफ्राय बे न'सिमाव फैयाखै आरो। बे जिथु स्ट्रक जाबाय बे मा समाव माला जायामोन? बे दानिल' नङा, 7 बोसोर जाबाय खोमा। 7 बोसोर जाबाय बेनि। ओमफ्राय दासान्दि ट्रिटमेन्टखौ माबायदि लाबाय थादों? दासान्दि ट्रिटमेन्टखौ बिदिनो फैसा गैया, थाखा गैया, बहाय लानो। दासान्दि ट्रिटमेन्ट होननाय जिनिसानो गैया। दा समनि रादाब नायगिरि नोंथांमोन, आं बे समाव मोनसे खोथा बुंनो नागिरदों। माने मोनसे समाव जाथिनि नामाव जिउ दान होनानै खामानि मावबोबाय। दिनै आदाया मोजाङै रायलायनो हानाय थासारियाव गैया। गोरबोआ गोबां बाथ्रा बुंदों। दा आं बे आदानियावहाय बांद्राय खोथाखौ सोंनाय नंला। नुनानै मोनखाबाय नोंथांमोना। आं बिथांनि अनजालि बिसिनिफ्राय मिथिनानै लागोन। बे समाव उन्दै सानै दङ, बिथांमोनखौ फोरोंनाय, खामायग्रा रावबो गैला न'खराव। फोरोंनायनि बेलायाव, न'खर सालायनायाव दा बेबायदिहाय बाजैया मा बुंगोन? न'खर सालायनायाव माबायदि थासारिजों सोलिबाय थानो गोनां जादों? गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय समनि रादाब चेनेलसिम आङो रोजा साबायखर बावहरो। बेजों लोगोसे आङो जे बेखौनो बुंनो सानो जे आंनि न'खरखौथ' गोबाङानो मिथिगौ। बेबायदिनो आंनि हौवाया थांनाय 2018 मायथाइयाव जे जादोंमोन, प्रेसार स्ट्रक जादोंमोन बेयो। ओमफ्राय दा जायखिजाया दा बिदिनो एसे मोजां जानानै थाबाय। ओमफ्राय बाखिखिनि बिदिनो दङ, थाबायनो हाया। ओमफ्राय गावनि खुगाफ्राबो एसेबां मोजां बुंनो हाया बेयो। ओमफ्राय दा बेखिनियानो दंथ'यो आरो दा। दा फाहामथाय लानाय समावहाय सोरबा दैदेनगिरिफोरा खबर लादोंमोन ना? फाहामथाय लानाय समाव, बै समावहाय एकट जायै समावहाय लादोंमोन। ओमफ्राय एकट जाखांनानैथ' रावबो फैथ'नाय जायाखै आरो।
खबर लाथ'नाय जायाखै। दासिम दा न'खरा माबायदि सोलिनानै दङ? न'खरनि हालोदाथ' गोबां खस्थ'आनो। ओमफ्राय दा आंनि जेन'बा हासबेन्डआ न'खरनि गारजेना गोग्लैसोनानै थानायलाय जेबो खामानिखौथ' मावनो हाखाया। ओमफ्राय बिदिनो बे जेबो खालामनोबो हाला, माने बेजोंहाय माने सासे मानसिसो थाफानो गोनां जायो आरो। ओमफ्राय बिनि गेजेरावबो आङो दा खस्थ' मस्थ' बिदिनो आङो माने ओरैनो दर्जि सुनानै जायो। दासिम सोरबा दैदेनगिरिनियाव बेबायदि अनसुंथाइ नागिरनो थांफेरबायमोन नामा? अनसुंथाइखौ आङो थांनायाथ' थांनाय जायाखै बेफोरबायदि रावनावबो। ओमफ्राय बिदिनो गोबां जेन'बा माखासे लिडारफ्रा बुंदों माने माब्लाबा नायगोन बा सम जायोबा नायलांगोन मागोन बेफोरखौ बुंनायलाय दा जोंबो दङ आरो बिदिनो नेनानै सारमोनखौनो नेदों। बाजैया बुंबाय टेइलरिं होनानै सोलियो। दा बे टेइलरिं होनानै बेसेबांसिम खामायनानै माबोरै न'खरखौ दैदेनदों? दा टेइलरिं होनायाथ' बिदिनो जास्ट एसे एसेबां मानिथ' गासिबो हाजोबा बेजों माने न'खरखौ दानि संसार जानायावथ' गोबां थाखा फैसा नांगौ। संसार जानायावहाय बिदिनो ओरैनोबाबो जेन'बा खरसा बरसा बायनानै जानोबाबो बेखिनि टेइलरिंजों हाया सोलिनो। ओमफ्राय ओरै गथ'फोर दं फरायनाय, दा गोबां खस्थ' जायो आरो। बिटिआर गोजोन गोरोबथाया 4 बोसोर बारलांबाय। दा बे 4 बोसोर बारलांनायनि उनावहायबो बै गोदानै जिथु सरकाराव फैबाय, मा खावलायनो सानगोन दिनैनि समाव? आङो दानि बिटिआर सरखारनिसिम आङो बेखौनो खावलायो, माने आंनि न'खर संसार जानायाव माने सहाय होयो, आं बेखौ खावलायो आरो। गथ' गथायफोर फरायनांगौनि खोथा दं, बिसोरखौ नायलांनांगौ, बिसोरनि इयुनखौ जाहाथे मानगोनां जोंनि बिटिआर सरखारनि गासै आं बिसोरखौ खावलायहरो आरो सारमोनखौहाय। दासिम नोंथांमोननि खुदियाफोरा बेसेबांसिम फरायखो? फिसाला गिदिरा एबार पिइउ फाइनाल होगोन। ओमफ्राय दा बियो बे पिइउ फाइनाल होखांनानै बिनिफ्राय ओंखारसिगोन। दा बेखौ एडमिसन लानांगौ मानांगौ थाखा फैसा नांगोन आरो। ओमफ्राय फिसा हिन्जाव सासेया बियो क्लास 6आव फरायो। फिसाला देरसिना माबे स्कुलाव फरायो? फिसाला देरसिना दा नब'दया स्कुलाव फरायनानै दङ बियो। नोंथांमोना नुनो मोनबाय जोंनि नैबे समनि रादाबनि गेजेरजों गोरबोआ गोबां बाथ्रा बुंदों, खुगाजों ओंखाराखै। बिथांमोननि फिलिंखौ जोंनि खाथियाव थानानै जों मोनदांनानै मोनदों। दा दिनै बांद्राय खोथा सोंनानै बे न'खरखौ आं इमसन खालामनो सानाखै। थारैनो नैबेबायदि जाथिनि नामाव गावनि जिउखौ दान होनानै मावबोबाय, दिनै नैबेबायदि थासारियाव दङ। बिनि थाखाय जोंनि रायजो राजाया मा बुंगोन? जाहाथे नोंथांमोना माने अननाय दङब्ला नैबेबायदि न'खरखौ जाहाथे नायहरो, जों समनि रादाबनि जानानै खावलायगोन। बेजों लोगोसे आं मोनसे खोथा बुंगोन, जोङो बेबायदिनो एक्सक्लुसिभलि जोङो बारग' NDFB, सोरबा आबसु आन्दलनाव मुंख्लं जानाय, बा सोरबा BLTनि समाव मुंख्लं जानाय, रमान हांखोनि समाव जिउ दान होबोनाय, बेफोरबायदि न'खरखौ जोङो फारि फारि रायजोफोरनो दिन्थिलांनो नाजागोन। बेनि थाखाय नोंथांमोना जोंनि नैबे समनि रादाब पेजाव होनाय फन नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरनो हागोन, नङाब्ला नैबे स्क्रिनाव होनाय फन नाम्बाराव थोंजों जोंजों कन्टेक्ट खालामहरनो हागोन। अरायबो जोङो रायजोनि जानानै बेबायदि फोसावलांबाय थागोन। दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय, गोजोन्थों।